सारिक 5टाव मानिक बाजारनि खबर फैगा आंथानि जे आरो बरफ खरकसा ड्राग्स जानाय रम खाहनाय ओंखाय आं थांखा लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांनि थांखा आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजां नायज्रायनो आं पग्रक लामक सोङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्म हनै कैसा बरफ दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो कक बिनि ककनो रगै थाङै आं नायतो खाब आनो बिसिनो हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक आनो खूब साहाय्य खालायगा पुलिस न ब्रक आपारान बरक सुबाखा अजित ब्रह्म त खारि थांखा ता हंखाय बिनि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंग खाय मांखा 39 टा ओंखाय आब्रनो जों सिस खाय तुखा ओंखाय ताई कैसा खाय बनि बुतानि नक रंजित ब्रह्म आरो बोजों सार्स खायप्रो आपारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो बो जों नायतुगै विभिन्न जायगा रां बेराजाक तंमानि टोटाल 1,61,580 टाका जों रिकवरी खालायगा जोंहाबो बेपाक सिस खाय तुखा ओंखाय ताबो NDPS नि रायदा मते कैसा केस ना जानाय बंबागै बंग एकेस्टो ओंखाय खाना ब्रनो जों कुरो चाला